5 बोसोर जितु नैबे सरकार बे बोसोरनिफ्राय जोब्बाय आरो जोबनानै दिनै लास्ट एसेम्बलि सेसन जादों आरो बेयावहाय बेखि इन्टारिम जितु बाजेट थारमाने दानिफ्राय जुलाइहालागै सोलिनो गोनां जिखिनि रां नांगौ जादों बेनि मोनसे इन्टारिम बाजेट खालामनाय जादों मानोना सिगांनि जितु बाजेट बेयो मार्चहालागैल'सो मार्चनिफ्राय नेक्स्ट बाजेटनि फैसा ओंखारनायहालागै गोबाव सम नांगौ बेनिखायनो 6 मासनि थाखाय मोनसे इन्टारिम बाजेट खालामदों आरो बे बाजेटआव जों इन्टारिम हिसाबैनो जोंहा नेक्स्ट बाजेटआव जितु फुल प्लेजेड बाजेट जागोन नेक्स्ट बेवहाय अन्तत जोंनि बिटिसिनि जितु एसअपिटिनि बाजेट हरो बोसोराव मात्र सिगांनि बोसोरफ्राव 800 crore हरोमोन लास्ट इयार 1100 crore हरदों खिन्थु बे जोंनि थाखाय थोजासे नङा बेनिखायनो आं मैयानि आंनि स्पिचावबो बुंदों आरो दिनैबो बाजेटनि डिसकासन आं बेखौनो बुंगोन जे 1100 crore बिटिसिनि जि 35 लाख पपुलेसननि थाखाय थोजासे नङा बेनिखायनो जों एबारनिफ्राय बिटिसिनि एसअपिटिनि जितु इयारलि बाजेट बेवहाय 2000 crore हरनांगौ होननानै जों दाबि खालामदों। ओमफ्राय नोंथाङा मैया जों माबा दाबि दिखांनायखौ नुदों सोंथि दिखांनायखौ बिटिआर एकर्ड दासिमबो फुलफिल इमप्लिमेन्ट जायाखै बे बिथिङाव नोंथाङा सोरनाव माबाफोर बेखौ आं इतिमध्य मैयानि दाबियाव बुंदों जे बिटिआर एकर्डनि गोबां सर्तफ्रा दाबो फुलफिल जाजोबाखै बेखौ जाजोबनांगौ थांनाय समफ्राव माननीय प्रधान मन्त्रि आरो सेन्ट्रेलनि गृहमन्त्रि नखर बिफाननि मन्त्रि बिथांमोना बुंबाय थादों जे बिटिआर एकर्डनि गासैबो दफाखौ 100% जे इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बुंदों दा एकर्डआ 6 बोसोर बारलांबाय दासिमबो खिन्थु मेजर जिफोर माबा एग्रिमेन्ट बेफोरो फुलफिल जाजोबाखै आरो बेनिखायनो जों दाबि खालामदों जे जिखिनि बाखि दंबावो इमप्लिमेन्ट जानो बे फुरा 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखि बिनि भितराव जोंहा एक्स ग्रेसिया जितु मोननो गोनां बे जाफुंजोबाखै माखासे दंबावो केस उइथड्रल खालामनायबो बाखि दंबावो बेनिफ्राय जिखिनि रिहेबिलिटेसन प्रसेसमोन बेबो जोबाखै गोबां बाखि दंबावो बिनि माखासे जोबथेसालियाव थाबाय बिथांमोनखौबो जिखुनु एनि प्रसेस लिगेलि अर पलिटिकेलि बेखौ प्रेसार होनानै रिलिज खालामनांगौ बेखौ जों दाबि खालामदों लोगोसे सिमा बांनाय बे खामानिबो आद्रा जानाय बेबो इमप्लिमेन्ट जानांगौ बेनिफ्राय जोंहा जितु कनस्टिटुवेन्सि बे डिलिमिटेसन जाफिननांगौ कारण जाय बाउन्डारि एक्सटेनसना कमप्लिट जायोबा जोंहा समस्तियाबो 54 जाहैगोन इनक्रिज जागोन बिनि अनगायैबो जोंहा जिहेतु नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होननायबो जों काउन्सिलबो मोन्दों बिटिसि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बिनि समस्ति निर्धारन खालामनांगौ लोगोसे इलेक्सन फाथिनांगौ बेखिनि दाबिखौ जों इतिमध्य लाखिदों आरो दाबो दिनै बाजेट डिसकासनाव जों सम मोनोबा बेखौ दाबि खालामो जोंहा जिहेतु बे इयारलि बाजेटआ मात्र दा जिखिनि हरो बेयो मात्र एमप्लयिफोरनि दरमाहा होनायनि थाखायल' जायो खिन्थु डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसनि थाखाय जेबो थाहैया खिन्थु मोनसे एरियाया मात्र एमप्लयिफोरनो दरमाहाल' होयोबाथ' जानाय नङा बिनि लामा सामा बानायनाय गुबुन गुबुन सोलोंथाइ बायदिसिना लानाय बेफोर दायित्वबो थाबावो बेफोरखौ मावफुङो बेनिखायनो जों मैयानि आंनि स्पिचाव बेखौनो बुंदों जे इयारलि जितु बाजेट बियो 2000 crore जानांगौ आरो बिनि अनगायैबो जोंहा बिटिसि ओनसोलनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनो 5 year प्लेनिं मोनसे खालामनांगौ बेयाव मोनसे एमाउन्ट हमनानै बोसोरबा मा मावगोन बेफोरनि प्लेनिं मोनसे थानांगौ आरो बेखिनिखौ जों दाबि दिनै बाजेटनि सायाव डिसकासन जागोन आरो बेयाव जों जेसेबां हायो बिटिसि ओनसोलनि जिफोर आंखाल दं जिफोर जेंना दं बेफोरखौ बोस्रांनो थाखाय खावलायगोन आरो बेखौ जोंनि सरकार जोबखांनायनि उनाव बिपिएफनि नेतृत्व जि सरकार जादों बे सरकार जानाय लोगो लोगो बिटिसि ओनसोलनि जितु गोजोन थासारि बे जोबलांनो हमदों रेप बायदिसिना दावराव दावसि कमिउनेल क्लेश बे स्टार्ट जादों आरो जों बेखौ जाजानायखौ लुगैयो बेनिखायनो जों स्टेट गभर्नमेन्टखौ बेखौसो खावलायनो सानदों जे बिटिसिआव गोजोन थासारिया अरायबो थानांगौ बेनि थाखाय जाहाथे स्टेट गभर्नमेन्टआ मोजाङै नोजोर होनाय खामानि मावो जिहेतु नखर बिफाननि दायित्वआ स्टेटनि आखायाव दं बेनिखायनो बे ल' एन्ड अर्डार सिटुएसन कन्ट्रल जिहेतु स्टेटनि आखायाव बिथांमोना बेखौ नोजोर होनानै जोंनि सिटुएसन अरायबो कन्ट्रल लाखिनानै गोजोन थासारि लाखिनांगौ बेखिनिखौ